everyone, good morning. नोंथांमोनखौ आं चेनेलाव बयखौबो बरायनानै जाबाय आरो बनायफिन गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनजों लोगो मोनलायफिनबाय। नै जों दिनै एसे आलासि जाहैनो नागिरदों जोंनि आमाइमोननाव गामि खाथियावनो बेरायहैनि। आइमोन फैदों नालाय एसे फंबायनाव बेरायहैनो नै जों गोजाननिफ्राय फैनाय ना एसे नायनो लुगैदों गोबावजों नुलायनाय। नायलामथा लोगोफोर आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला जोबजासिम फेमिलि ब्लग दिनैनिया गासैबो थांजोबगोन न'आव रावबो गैला दिनै। नायलामथादो लोगोफोर जा हायो एसे देखायलांगोन आं शेयार खालामगोन बयनोबो। गुवाहाटि बायदि मोनलायलायना बेखिनो गुवाहाटियावसो हाजो खाथि खाथि थाङो। चलो अभी चलो गिर जाएगा लगन हो नाय मोनफैबायना लोगोफोर बेना बेगा जिर' कम्पानि आरो थांबाय सफैबाय लोगोफोरा माने न'आव माने मोजांथार न'फ्रा जोंनासो खामानि गैयानो आयनाया लाजिबाय नानि हाय होनदो नायदो आयना गिदिर नुनानै उनाव एसे देखायनो हाबाय मुंखौ नानि कालार नতুन कालार দিব না ইয়াতে কালার করিব এলাক নাছে লাগত মানে এটা খুশি ম্যাডাম খুশা হওয়া নাই এটা খুশিয়া প্রাইমার মারিব লাগে আর এটা দিব कालार गोदान होनो नागिरदोंमोन बिस्रानो सिगां बेखौ होग्रोनांगौ ना मा होनो बिदिखौ प्राइमार मारिनाय मा होनो होग्रोनांगौ नै बे जिरायनाय जाहैबाय टाइल्स गोजा हामालाय न'फ्रा लामा